ख्रिस्टान धर्मआ जाबाय सात सागर बारनानै फैनाय भारताव फैनाय मोनसे धर्म। आर'नाइ, खाम, सिफुं बे जाबाय बर'नि हारिमुनि कालचारनि इन्सट्रुमेन्ट। धर्मआ नोंना ख्रिस्टान जानो हागौ, धर्मआ नोंना ब्रह्म जानो हागौ, सोरबा बुद्धिस्ट जानो हागौ, जैन जानो हागौ। धर्मआ बेलेग, कालचारा बेलेग। बर'आथ' नों ख्रिस्टान धर्मआबो नों कालचारखौ लागासिनो दं नङा होमबा? दख'ना गानगासिनो दङ, बर' राव रायज्लायगासिनो दङ, बर' कालचार रायज्लायगासिनो दङ। दा बेनो बिथांनि बुंनाया बे जुक्तिलेस। बबेबा सिफुङा बबेबा खामा बे ख्रिस्टान धर्मनि नङा होनबा बे मिनिंलेस। थांनाय 5 जुलाइ खालि बिजेपि बा आरएसएसनि जानाखि दैदेनगिरि चैतरन्जन बरा बिथाङा बाथौ महासभानि गाहाय नेहाथारिजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरखौ गावजों लोगोसे मन्चआव लाफानानै बर' हारिनि बाथौ धोरोम आरो ख्रिस्टान धोरोमनि सायाव जिबायदि खोथा बुंबाय, बेखौ जोङो बड'लेण्ड फरायसा आफाद BSUनिफ्राय गोख्रों रावजों निन्दा खालामो। मानोना बे बिथांनि जानाखि स्टेटमेन्ट बाथौ महासभानि दैदेनगिरिखौ लाफानानै बुंनाय, बाहाय खैसारि दङ, बहुद गिदिर मोनसे खैसारि दङ। जोंनि बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। दा दिनै बे स्टेटमेन्टखौ बिथाङा मानि थाखाय बुंदों बा मा उद्देश्य लाना बुंदों, बेनि षड़यन्त्रखौ बर' रायजो राजाफ्रा हयथ' बुजिजोबाबो जानो हागौ। बिथाङा बुंदों जे जाय बर'फ्रा ख्रिस्टान धोरोमाव लाबाय बिसोरो माइन'रिटि सार्टिफिकेटबो लायो आरो ST सार्टिफिकेटबो लायो, सुबिदाखौ लायो। बे ST सार्टिफिकेट आरो माइन'रिटिनि सार्टिफिकेट श' खालामनानै बिथांमोननि STखौ दाननांगौ होननानै बुंदों। दा बाहाय मोनसे बिराद गिदिर षड़यन्त्र दङ। दा खोथाया जाहैबाय बर' हारियाव न' डाउट धर्मआव गोदोनिफ्रायनो बर'फ्रा सोरबा बाथौ, ख्रिस्टान, ब्रह्म बायदिसिना गावस्रानानै गावबा गाव धर्म लादोंब्लाबो बर' हारिनि गेजेराव मालाबाबो खौसेथिया गावस्रायाखै। धर्मआ बेलेग बेलेग दंबाबो बर'फोरनि गेजेराव खौसेथिया दङ। भारत हादराबो मोनसे सेकुलार स्टेट, धर्म निरपेक्षता स्टेट। बाहाय जाय जेरै गोसो एरै धर्मखौ लानो हायो। दा दिनैसो बे मुहुर्तआव बे खोथाखौ मानो बुंदों? चैतरन्जन बराया मानो बुंदों? दा बर' रायजो राजाफ्रा साबधान जानांगोन। आं खावलायो बिथांनि बुंनाय खोथा बा बाथौ महासभा बिथांमोनाबो बे बिथिङाव स्पष्ट क्लियारिफिकेसन होफिननाया मोजां बर' रायजो राजाफोरनो। आरो बर' रायजो राजाया चैतरन्जन बरानि खोथाखौ लानानै गामि एरियायाव समाजाव गुलाय गुजाय जानो नाङा। दा बे खोथाखौ बुंनायनि मेइन थांखियानो जाहैबाय बर' समाजाव बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै गावजों गावनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट सिटुवेसन, बुलाय सोलाय खालामनो, दाङाबाजि खालामनो षड़यन्त्र खालामदों। आरो बे चैतरन्जन बरानि बेखौ बुंनायनि मेइन उद्देश्यआनो जाबाय बिजेपि राजनिति हान्जाया मोनसे सिन्ताधारा खालामगासिनो दङ। भारताव सिमिलार स्टेट्स क्रिएसननि मोनसे पलिसि लानो थांगासिनो दङ। आरो जोङो इन्टारनेल माखासे रिलायेबल सर्सनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना 2026 लकसभा इलेक्सननि आगोल वेस्ट बेंगलखौ बुखावनानै नर्थ बेंगल मोनसे स्टेट बानायनो नागिरदों। दार्जिलिं गरखालेन्ड डिमान्ड खालामग्रा, ओमफ्राय माखासे ओरै जोंनि कच राजबंशिफोरनि KLO बायदिसिनाखौ लाजोबनानै बेंगलखौ बुखावनानै मोनसे नर्थ बेंगल स्टेट बानायनो नागिरदों बिजेपिया। थिग बेबायदिनो 2026आव बे सिमिलार स्टेट्स आलादा रायजो दाबिग्राफोरनि जानाखि सिन्ताधारा बेखौ हासिल खालामनो थाखाय बिजेपिया दिनै स्रोद पलिसि मेकिं खालामगासिनो दं। दा बिथांमोना नुदों जुदि गमामायै गाबोन समफोर नर्थ बेंगला मोनसे आलादा रायजो जायोबा बर'फ्रा फिन खेबसेबाव आलादा रायजोनि थाखाय आन्दालन खालामबावनो हागौ। दा बिनि थाखाय बिथांमोना मा खालामनो नागिरदों? दिनै बर' समाजाव नुबाय बिसोरो
गुलाय गुजाया गावजों गाव एसे दंखायो। दा बाहाय बिस होना होयोबा बर' हारिनि खौसेथिखौ एकमात्र सिफायनो हायोब्लाल' जोङो सेपारेट स्टेटनि जानाखि आन्दालन बे जिनिसखौ जों होबथानो हागोन। बिथांमोना बे साननाया दङ। दा दिनै RSS BJPआ बर'फोरखौ बुखावनो नागिरदों, बर'फोरखौ गादबनो नागिरदों होननानै बदनाम होनो हागौ, खिन्थु बे नङा। जाय असमिया गरामि बर' जाथिखौ जेब्लाबो गादबनो, नासयनो, सोबख'नो नाजाबोदों, बे मानसिफ्रा दिनै, बे असमिया दैदेनगिरिफ्रा दिनै सोरबा RSS सोरबा BJPनि मुखा गाननानै बर' जाथिखौ खेंस्लायै इनडाइरेक्टयै गादबफिननो नागिरगासिनो दङ। जों बेखौ साबधान जानाया मोजां। BJPनि पलिसिया जाबाय इन्डियायाव बिसोरो हिन्दु आरो मुस्लिम बे मोननै धर्मखौ लानानै पलाराइज मोननै भाग खालामनो नागिरो। दा खोथाया जाहैबाय आसामाव दिनै मानो मोनसे बर' जाथिनि धर्मखौल' लानानै, ख्रिस्टान बाथौ धर्मखौल' लानानै खोथा बुंखो? नर्थ इस्टआवथ' मेरला दङ। दिनै नर्थ इस्टआव मिज'फ्रा मोनसे ख्रिस्टान स्टेट, मेघालया मोनसे ख्रिस्टान स्टेट, अरुणाचलावबो नों फ्राय नागालेण्डआबो ख्रिस्टान स्टेट। दा बिसिनि बेलायाव बै मानसिफ्रा ख्रिस्टानाव हाब्बाय होननानै, ट्राइबेलफ्रा ख्रिस्टान जाबाय होननानै बे ट्राइबेलनि सार्टिफिकेटखौ दानदों नामा? दानाखै। मिज'रामावथ' दानाखै, नागालेण्डआवथ' दानाखै, बा मेघालयआवथ' दानाखै। होनबा दिनै मानोसो बुंखो? दा बाहाय बिराद काहानि दं आरो। मोनसे समाव बर'फ्रा आलादा रायजोनि थाखाय पार्लामेन्टआव जोंहा एमपिफ्रा बै समनि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि, बिस्वजित दैमारिमोन, बा उर्खाव गोरा ब्रह्मखौनो होन, बिथांमोना बर' जाथिनि जानानै बर'नि जेंनाखौ, राजनिति समयसा बड'लेण्डखौ पार्लामेन्टनि प्लेटफर्माव बुंहैदोंमोन, दाबिहैदोंमोन जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै। दा बेखौ गिनानै जाय असमियाफ्रा बर' जाथिनो जेब्लाबो बड'लेण्डखौ होनो गोसो गैया, बिसोर मा खालामबाय बै समावहाय राजनितिक भाबै दुरबल खालामनो थाखाय अबर' कनसेप्ट, अबर' शब्दखौ जन्म होनानै जोंनिफ्राय लकसभानि एमपिखौ सेनानै लांबाय। पार्लामेन्टआव जोंहा बुंनो हानाय क्षमता गैहैला जाहैबाय। फैयै फैयै जों नुबाय रायजो सभायावबो जोंखौ षड़यन्त्र खालाम रायजो सभानि एमपिखौबो लांबायमोन। दा सासे मोनफिनबाय जोंहा रोनगोरा नार्जारि बिथाङाबो दा बैसिनि मददजों थांनायखाय बेफोर खोथा बड'लेण्डनि खोथाखौ हयथ' बुंहैनो हाया जानो हासिगौ। बेनिफ्राय नुबाय जोंनि लकसभानि एमपिखौ सेखांनायनि उनावबो बिथांमोना नुबाय दुलाराय बर' फरायसा आफाद, माखासे सिभिल ससाइटि अर्गेनाइजेसन आरो जोंना हाथियार लानाय सोमावसारग्रा NDP-फ्राबो भारत सरकारजों बड'लेण्डनि थाखाय आन्दालन खालामगासिनो दङ, आसाम सरकारजों आन्दालन खालामगासिनो दं। दा बिथांमोनखौबो षड़यन्त्र खालाम मा खालामबाय? 2020आव बिटिआर सुक्तिनि दारै जोंनि सेपारेट स्टेट बिनायनि माबाखौ, चेप्टारखौ, जानाखि आन्दालन, बेखौबो दबथायनो हाबाय। दा नुबावबाय जे बर'फ्रा आरोबाव बे बिटिआर एकर्डजोंबो सन्थुष्ट' नंला, माखासे आन्दालन खालामफिननो दोहौआ बर'फोरनि गेजेराव फैगासिनो दङ। दा बर' हारिया दिनै खौसेथियैनो दं, राजनितियाव गावस्राबाय, बबेबा समाज आफादाव गावस्राबाय। दा दिनै बै असमिया मानसिफोर जायफ्रानाखि बड'लेण्डखौ सुखुवा, बड'लेण्डखौ, बर' हारिखौ गाख्रेबना जानो नागिरग्रा, बिसोरो BJPआव RSSआव थाफ्लानानै बर' जाथिखौ सिं सिं दंस' खालामनायनि पलिसिखौ लागासिनो दङ। दा बेनिफ्राय जों साबधान जानांगोन। दा दिनै बिसोर हाबै मोनसेबो इन्सटिटिउसन मोनसेबो बर'नि संगठन इन्सटिटिउसनाव बिसिनि दखल गैला, राजनितियाव दखल जाबाय। फरायसा आफादखौबो फिदिंबाय। दा दिनै धर्मनि आफादावबो हाबनानै जोंखौ गुलाय गुजाय खालामदों। बर'आ गोदोनिफ्रायनो धर्मआव गावस्राया दङ, खिन्थु धर्मखौ लानानै बर' जाथिया मालाबाबो सोरबा बाथौ, ख्रिस्टियान, बुद्धिस्ट, ब्रह्म, जैन होननानै मालाबाबो बुलायलायाखै, कनफ्लिक्ट जाफेराखै। दा बे परिबेसखौ लांनो नागिरदों जोंनि बर' समाजनि गेजेराव। दा आं ओंखायनो खावलायनो लुबैगोन जोंनि आइ आफा बर' रायजो राजाफोरखौ, समाजाव बर' माहारिनि गेजेराव बे सत्यरन्जन बरा बा बाथौ महासभानि माखासे दैदेनगिरिफोरनि जानाखि खोथा, बेखौ लानानै खुनु गुलाय गुजाय जानांगौ गैया। बे खोथाजों बर' समाजनि गेजेराव, मोनसे माहारिनि गेजेराव मोनसे बिस होना होनानै बिदा फंबायनि गेजेराव बुलाय सोलाय खालामनो नागिरदों आरो बर' जाथिखौ गाख्रेबनायनि मोनसे षड़यन्त्र, बाहाय राजनिति बा जाथि गथ' हिसाबै
असमिया हारिया जोंनि बर'फोरनि सायाव षड़यन्त्र खालामदों खिन्थु बदनामखौ होदों बिजेपि आरएसएसनि नेताफोरखौ। जों बे खैसारनिफ्राय साबधान जानाया मोजां। बेथ' गनायथाव नंखाया। न' डाउट ख्रिस्टान धर्मआ जाबाय सात सागर बारनानै फैनाय भारताव फैनाय मोनसे धर्म। दिनै आर'नाइ खाम सिफुं बे जाबाय बर'नि हारिमुनि कालसारनि इन्सट्रुमेन्ट। धर्मआ नोंना ख्रिस्टान जानो हागौ, धर्मआ नोंना ब्रह्म जानो हागौ, सोरबा बुद्धिस्ट जानो हागौ, जैन जानो हागौ, धर्मआ बेलेग कालसारा बेलेग। दा नोङो ख्रिस्टान धर्मनि नङा होमबा बोरै जानो? बर'आथ' नों ख्रिस्टान धर्मआबो नों कालसारखौ लागासिनो दं नङा होमबा? दख'ना गानगासिनो दङ, बर' राव रायज्लायगासिनो दङ, बर' कालसार रायज्लायगासिनो दङ। दा बेनो बिथांनि बुंनाया बे जुक्तिलेस। सोरबा सिफुङा बबेबा खामा बे ख्रिस्टान धर्मनि नङा होनबा बे मिनिंलेस। खारन जाथि हिसाबैसो नोङो कालसारखौ फोथांगोन नङा होमबा? होमबाथ' दख'नाबो गाननो नांलामोन ख्रिस्टान मानसिफ्रा। बेथ' खोथा जानो हाया। बे नंखाय खोथा, बेसलेस खोथा। उद्देश्यआ बेनो आं बुंनाया, बर' जाथिया धर्मआव गावसा गावसि दंब्लाबो गावबागाव खौसेथिया बर' माहारिनि गेजेराव समाजनि गेजेराव दङमोन। गावजों गाव राजनितियाव गावसा गावसि दंबाबो बर' हारिया समाजाव खौसेथि दंमोन। बे खौसेथिखौ सिफायनो थाखायसो नैबे बिसात्त खोथाखौ बुंदों चैतरन्जन बराया। आरो चैतरन्जन बराया सोर? बेनि हिस्ट'रिया मा? बिथाङा सासे कलिता मानसिमोन, बेनिफ्राय ब्राह्मिनाइस जानानै दा गावखौनो बरा टाइटेल लादों नङा होमबा? बिथाङा आरएसएस बिजेपिनि नेता जामालाय मा जानो? बिथाङाथ' सासे असमिया मानसि सिङाव। दा बिथांजों बिराद गिदिर माखासे पलिसि मेकिं षड़यन्त्र खालामग्रा मानसिफ्रा जरित जाना दंफायो। दा बर' रायजो राजाफ्रा कनसियास साबधान जानांगोन बेफोरबायदि खोथानिफ्राय। आरो जाय बाथौ महासभानि दैदेनगिरिफ्रा सोरजोंबा फिदिंजानानै बा मानिबा लब थाखा फैसानि लबाव बिथांमोनजों फिदिंजानानै जाहाथे आरो नेक्स्ट टाइम बेबायदि खोथा बुंनायफ्राव थाफाया बा बुंफाया, बा बाथौ महासभाया बर' समाजनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव गोख्रैनो बे जानाखि स्टेटमेन्ट होदों बेनिफ्राय जानगाराव थायो बा रिकभार जोंनि गेजेराव खौसेथिखौ देखायफिननो थाखाय धर्मनि गेजेराव जों भुल जाबाय होननानै बे मोनसे क्षमा बिनाय हाबाफारि बेखौ मावो गोख्रैनो, आं बेखौसो खावलायगोन। नङाबा बेनि कनसिकुवेन्सेस, बेनि गोहोमा बर' समाजाव बिराद गाज्रि जानो हागौ। गाबोन समफोर किसुमान जायगायाव सोरबा ख्रिस्टान मानसिखौ मा खालामगोन? बै षड़यन्त्र खालामग्रा मानसिफ्रा बुनो हागौ, फैनो हागौ। सोरबा बाथौ मानसिखौ बबेबा जायगायाव गामि सिं सिं एरियायाव बै षड़यन्त्र खालामग्राफ्रा बुलाबायनो हागौ, बुथारनो सुथारनोबो हागौ। मा जागोन? सोरबा हिन्दु मानसिखौ, बाथौ मानसिनि सोरबा सासे मानसिखौ बुथारबा ख्रिस्टान मानसिया बुथारबाय होनना बुंगोन। सोरबा ख्रिस्टान मानसिखौ बुयोबा सोरबा बाथौ धोरोमनि मानसिया बुबाय होननानै बुंगोन। दा बे सुजुग सुबिदाखौ लानानै जाय षड़यन्त्र खालामग्रा मानसिफोर, जायफोर बे खोथाखौ बुंदों, बिसोरो जोंनि बर' समाजनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट सिटुएसन, बुलाय सोलाय दाङाबाजि परिबेस लाबोनो नागिरदों। खोथाया बिदिसो। दा बे लाइनखौ जों बुजिनांगोन। बिजेपि आरएसएसआ जुदि बर'फोरखौ बुखावग्राबा बिसोरो हिन्दु मुस्लिम बे लाइनावसो थांगौमोन नङा होमबा? बर'आथ' मुस्लिम नङा, हिन्दुआनो। जेनेबा बाथौआ मोनसे गावहा निजस्स' माबा फिल'सफि दं, धर्म। थेवब्लाबो दिनै बाथौखौसो मानो, बर' हारिखौसो मानो टारगेट खालामदों? दा बर'फ्रा थाब सेन्टिमेन्टेल इम'सन आबेबिगाव खामानिफोरखौ मावो नालाय, बबे जिनिसाव जंखौ थुबा गन्दगल जागोन समाजाव, बे हाबाफारिखौ बे असमिया नेताफ्रा बिजेपि आरएसएसनि जाफ्लानानै बे खोथाखौ बुंगासिनो, मावगासिनो। दा बिसोरो बेखौ जुदि सानमारदोंब्ला नर्थ इस्टखौ खालामग्रोथोंना। मेघालय, नोङो मिज'राम बायदिफ्रा 100% ट्राइबेल स्टेट, बेफोरखौ मानो खालामाखै? बर'आवसो मानो खालामदों? जों नुदों भारतनि गुबुन गुबुन रायजो, दाख्लै राजस्थानाव नङा होमबा, हेड स्पिच, कमिउनेल स्पिच होनानै सोरबा माबाया बिजेपिनि नेताया कापुर शर्मा ना माबा शर्मा दंमोन ना, बिथांनि जानाखि हेड स्पिच मुस्लिम धर्मनि सायाव, बेखौ लानानै राजस्थानाव गोदोना हास'लायनाय जादों नङा होमबा, हिन्दु मानसिखौ मुस्लिम मानसिफ्रा। दा बिजेपिनि पलिसिया बेबायदि, हिन्दु मुस्लिमनि सायाव बिथांमोना
पलाराइज खालामगासिनो दं। पलाराइज हिन्दु खावसे मुस्लिम खावसे 2024 इलेक्सनखौ देरहाफिननो थाखाय। ओमफ्राय माखासे सिमिलार स्टेट्स एसपाइरेसन जायफ्रानाखि आलादा रायजो फिसा फिसा आलादा रायजो दाफुंनायनि सिमां नुगासिनो दङ, बै मानसिफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय दिनै बिजेपिया बे पलिसिखौ लागासिनो दङ। बेंगलखौ बुखावनाय, बबेबा उत्तर प्रदेशखौ बुखावनाय, बबेबा महाराष्ट्रखौ आलादा रायजो बुखावनाय, बबेबा त्रिपुराखौ बुखावनाय। दिनै त्रिपुरायावबो कक बर'फ्रा आलादा रायजो खालामगासिनो दङ, दा बिगासिनो दङ। दा बिथांमोना ट्राइबेलफोरनि सेन्टिमेन्टखौ, बै सेपारेट स्टेट बिग्राफोरनि सेन्टिमेन्टखौ बोरैबा हासिल खालामनो हायो नामा? जायगा नाय जायगा पलिसि बाहायगासिनो दङ। दा बिजेपिनि पलिसिया हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव पलाराइज बा, दा आसामावथ' बर'फोरनि गेजेराव बाथौ धर्म आरो खृष्टान धर्मखौ लानानै पलाराइज खालामनो नाङामोन। उद्देश्यआ बेनोल', बाहाय असमिया मानसिफ्रा, जायफ्रा असमिया बिराद गरामि मानसि, बिसोरो बिजेपि RSSनि मुखा गाननानै बर' जाथिखौ बुखावनो नागिरदों। बे जिनिसखौ जों साबधान जानांगौ। बेल' आंनि बुंनांगौआ रायजो राजाफोरखौ खावलायहरनांगौआ।